फान्थाव बाजाराव बायजाला आज इएम हওয়ার কারণে হে পানবাড়ি মডেল কলেজ তো आरिबा पारिसु नंगना जोबोर जे बिटिसि सुक्ति जानाया दिनैसिम 20 बोसोर जाबाय जायाखैबाबो जानोसै 17 बोसोर सालायदोंमोन बिपिएफ दोलोआ सरकारखौ 17 बोसोर सालायनायावबो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट दङमोन बिपिएफआ जिहेतु सक्तियाव गैला पावाराव गैला हाग्रामाया दिनैनि दिनावहाय देन्था जनाय फान्थाव बाजाराव बायजाला आज इएम हওয়ার কারণে হে পানবাড়ি মডেল কলেজ তো आरिबा पारिसु नंगना जोबोर जे बिटिसि सुक्ति जानाया दिनैसिम 20 बोसोर जाबाय जायाखैबाबो जानोसै 17 बोसोर सालायदोंमोन बिपिएफ दोलोआ सरकारखौ 17 बोसोर सालायनायावबो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट दङमोन 17 बोसोर सालायनायावबो फरेस्टनि डिपार्टमेन्ट दङमोन नाथाय बिथांमोननि सरकारा दिनै जोंनि हालोदखौ मानो बुजिनो हादिया बे ओनसोलनि रायजो राजानि दुखुखौ मानो हमदांनो हादिया बै सरकारा मानो जोंनि हाखौ होनो हादिया आं नागिरनानै मोनाखै सारा बिटिआर ओनसोलाव नागिरनानै नुहुराखै खना खनला गिदिंजोबबाय मोनफ्रोमबो हादान एरियायाव गिदिंजोबबाय नाथाय बिपिएफ दोलोनि सरकार दानायाव आङो जिख्लाबसे हा होनाय आं रेकर्ड नुवाखै आरो खोनानो मोनाखै नाथाय आथिखालनि सरकार मानगोनां प्रमद बर'नि सरकार इउपिपिएल दोलोनि सरकार बे सरकारनि दिनावहाय जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो हाफोरखौ होनो थांगासिनो दं दाख्लै बावैसो आङो बे बिथां रनजित बसुमतारी बिथांजोंनो थांफादोंमोन सिब्रुबारि दमनि बागाननि साहा भुटान बर्डार बेसेबांबा गुवार हादान ओनसोलखौ जोंनि बिटिआर सरकार आथिखालनि चिफ प्रमद बर'नि दैदेननाय आरो मानगोनां रनजित बसुमतारीनि दैदेननायाव जोंहा बै जायगायाव हानि पाट्टाखौ अलरेडि दाख्लै रानखांजोब्बाय बिसोरो जोंनिफ्राय एसे उनबावसो नङा होमबा बिसोर जोंनिफ्राय उनबावसो जोंनिया गोबावसिन जाबावबाय जों मोननो हायाखै जों लायाखै बा जोंनो होआखै बेनिखायनो जोङो दिनै बे सरकारनि सायाव जिथु आस्था थांनाय बिपिएफ सरकारनि जिथु आस्था जिथु सिमां जोंनि जिथु साननाय जोंनि जिथु अभाब अभियोग बे जोंनि अभाब अभियोगखौ जोंनि हानि समस्याखौ सुफुंनानै होनाय नंला बेखौ जों आन्दाज मोननानै जों मोनदांनो हानानै दिनैहाय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफ सरकारखौ बिदाय होदोंमोन आरो मोननांगौनि सार्थआवनो बैफोर समस्याफोरखौ समाधान खालामनांगौनि सार्थआवनो जोङो दिनैहाय इउपिपिएल सरकारखौ बरायनानै जों लाबोनांदों नङा होमबा बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोसोआव दाद हमनानै दिनै बे सरकारखौ बरायगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावहाय बे ओनसोलनि रायजो राजानि जिथु समस्या आरो बे ओनसोलनि रायजो राजानि सेथि समस्यायानो एक नाम्बार समस्यायानो जाबाय हानि समस्या नङा होमबा हानि समस्या हाखौ होब्लानो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोनगोन आरो बेनिफ्राय साबसिन खुसि जेबो थानाय नङा नङा होमबा बिराद गोजोनगोन आङो दाख्लै नुदों बे सिब्रुबारि बे दमनि बागाननि साहा सिब्रुबारि हादान ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे बिराद गिदिर खुन्थिया गायसंदों हादान मोननायनि जारिमिन लिरदों हादान मोननायनि जारिमिन लिरदों आरो बे जारिमिनखौ ओरैबादि लिरनो थोनबोदों आङो बे हाखौ माब्ला सिफायनाय जादोंमोन
आरो बे हाखौ माब्ला सेटेलमेन्ट मोनखो सोरनि दैदेननायाव मोनखो सोर इएममोन सोर सरखारमोन बेखौ रोखा लिरनानै दोननांगोन होननानै बुंदों आङो जाहाथे भबिष्यतआवबो बेखौ गोसोखांनो हायो बा गोसोखांथावथाव जानानै थानो हायो दल फेंफा लानानै जों मोसागोन बे सरखारखौ जों बरायगोन बे इएमफोरखौ जों बरायगोन नङा होमबा जोंबो जिराया जिखि जाया आं गोलाव बिबुंथि लाखिया जोंहा माननि फरेस्ट एन्ड लेन्ड रेभिनिउनि डिपार्टमेन्टनि इएमआ एखेबारे हानि सोमोन्दै माब्ला होनाय जागोन बे ओनसोलनि हाखौ बेखौ बिथाङा बुंखालांगोन दिनैनो दा जिखियानो जादोला आथिखालनि सरखार इउपिपिएल सरखार रायजोफोरनो खोथा होदोंमोन इलेक्सननि सिगां सिगां जोङो सरखाराव फैनो हायोब्ला मैदेर प्रटेक्सन खालामनानै होगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन न'खर न'खर जब होगोन होननाय बाथ्राफ्रा दिनै मोगथाङाव मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजानो थांगासिनो दं नाथाय दिनैनि आथिखालनि रायजो राजाफ्रा एसे हांखुर जानायखौ आं मोनदांनो मोनदों एसे माने हांखुर जाद्रायबाय हांखुर जानो नाङा रायजोफोर नोंथांमोना जुदि बिपिएफ सरखारखौ 17 बोसोर सम होदोंब्ला 17 बोसोर बिथांमोननो टाइम होदोंब्ला जोंनो 17 बोसोर टाइम नांलाया मिथिबाय जोंनो 17 बोसोर टाइम नांलाया जोंनो मात्र 10 बोसोरसोल' टाइम होनायलाय हा जों मावो ना मावा नोंसोर नायदो जाय मुलाया बिबाद माने मोजां जागोन बेखौ बिलाइ गांनैयावनो मोनदांनो हायोनो नङा होमबा बिलाइ गांनै जाबानो हमनो हायो बे मुलाया मोजां जाना गाज्रि जागोन दिनै 3 बोसोरावनो जों मोनदांनो हाबाय एसेब्लाबो हमदांनो हाबाय बे इउपिपिएल सरकारा रायजोनि थाखाय मा मावनो नागिरदों आरो मा मावगासिनो दं नङा होमबा जोङो बेयाव खुनु आदारवाइज लानो नाङा जोङो जेरैहाय जोङो मैयानो आंनि जाबारे रनजित बसुमतारी बिथां इएम बे बिथां इएमआबो लोगो लोगो माने थिखादारखौ लिंबोनानै गाबोननिफ्रायनो मावनांगौ नोंसोर बे मैदेर प्रटेक्सनखौ मालखौ लाबोजोब्बाय खामानिखौ मावाखै गाबोननिफ्रायनो मावनांगौ होननानै दान्दिसे सिगाङावसो बिथाङा थिखादारखौ धमकी होदों आरो हसा हसिखै जुदि गाबोननिफ्राय मावाब्ला नोंसोरनि वार्क अर्डारखौ केन्सेल खालामनाय जागोन होननानै बिथाङा दहाय बुंखाबाय आंनि सिगाङावनो गतिके मैदेरनि समस्यायाबो जा जोबनो थांगासिनो दं